नमस्कार मैं हूं आप लोग का दर्शन संसारी लोगोफोर आङो उदालगुरियाव फैदों आरो बेनिफ्राय मा जाखो उदालगुरियाव आंनि सानै सिख्ला लोगो मोनदों आरो सिख्लाफोरखौ सिनाया आंखौ जोबोर मोजां मोनो जाहैबाय आंनि बिग फैन बेनिफ्राय आंजों सानै लोगो दं आंनि इउटुबाव खामानि मावग्रा सानै लोगो दङ आंखौ हेल्प खालामग्रा फंबाय मोखांखौ खनसेलै सानैबो खनसेलाय राजेश बेनिफ्राय दा बे सिख्ला सानैया गावसोर मोखांखौ देखायनो होआखै बेनिफ्राय समायना थारनै खानायाबो सिद्दा थार लोगोफोर माने जों साथामनोबो गस्ला गांसे बायना हरगोन जाहैबाय ओरैबायदि मा होनना बुंगोन जिबनाव माने बुंनो लागा जेबो गैला दा आंनि इउटुब आंनि सानै लोगोनोबो आरो आंनोबो ड्रेस बायना हरगोन जाहैबाय सिख्ला सानैया ओइ मा ड्रेस लानाय दोनसोरो नों सार्ट लागोन दे खनसेना हो दा सिख्लाफोरा मोखां देखायनो होआखै बेनिखायनो आं दा देखायथ'नो हायाखै नाजानोसै देखायनो पारमिसन होयोबा देखायगोन देलाय खनसेलाय नोंनिखौ सोर मा लानायदो नों मा लाखो दे देखाय बहुत धन्यबाद होनांगोन आरो ना सिख्लाफोरखौ देलाय नों मा लानायदो दे लादो जायखिजाया टि सार्ट लायो मा लायो लोगोफोर अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर ड्रेसखौ मोनसे दखानाव मोनजोबाखै निजिना सासेया गिदिरथारना दा सिख्लाफोरा फिदिंगासिनो दङ जोंखौ उदालगुरियाव आरो दा जों मलाव हाबैलायनोसै सासेनि थाखाय गांसे मोनबाय आंनि थाखायबो मोनबाय नों लाबाय नों लाबायना दे खनसेना हो फंबाय आरे सिख्लाफोरा बायना होनाय ड्रेस खनसेना हो मान लाक्की मोजां होदि 700 बाबो बहुत ना नङा 800 नङा 890 बहुत लै भाई सिख्लानिफ्राय फार्स्ट टाइम उदालफैनानै होबावखै बाला उदालगुरियाव फैनानै ड्रेस मोनदोंना बरिया नोंनियालाय नों मा लागोन सासेया लंपेन्ट लानोसैनो बेसांनि 900-1000 ना जागोनलै बारा नाङा सिख्लाफोरनिफ्रायलाय बेसे बेफोरबायदिसो माने खुसि मोनदों आरो गोसोखौ उदालगुरियाव फैनानै माने सिख्लाफोरा लंपेन्ट माने गस्ला बायना होलायनायदो क्रिसमासनि गिफ्ट क्रिसमासनि मानो होनबा बे सानैया आंनि इउटुब माने आंनि फेन माने बे सानैयानो आंखौ हेल्प खालामग्रा आरो केमेरा हमग्रा बायदिसिना खामानि मावना होग्रा अब्ला साथामबो दिनै जों गिफ्ट मोननोसै अब्ला ना अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय दा सिख्लाफोरखौ देखायगोन जोङो हानायमानि नाजानि देखायनो मोखांखौ लोगोफोर उदालगुरियाव क्रिसमास जानो फैना खाफालानो गेवदों जोंना मानो होनोब्ला 6000निबो बारा बिला ड्रेस बायना हरदों जोंना आयु भगबान आथिं हमना खुलुमगोन आं बिसोरखौ नमस्कारलै भाई थेंक इउ